আগবত সিনি দফানো শুধু জমাতে হদাকাইসাইয়া दफाना रोंजागबाय सिजाखै फोरोंनानै होनाय वासकमानि जों सन 2000 सनाव वासकैनाय 2001 सननि 8 अक्ट'बर अटल बिहारी वाजपेयी सालायमानि यागल काके केंद्र मंत्री बरक हामख्राय दफ्तरनि जुवेल उरान रहैनाय आरनियो गरिया हाथायनो 3.31 एकड़ अर्थात 66 टेकानि जुद जागा आं दान खालामना जागावनो स्कुल चाहिँ लेखा स्कुल चाहिँ मानि काके যদিও 10 লক্ষ টাকা লালকৃষ্ণ আদবানি বে অটল বিহারী বাজপেয়ী সাউইনে 10টা রুম সুনক প্রথম খাই রখা এনকে বনি পরে এনকে তাও তো স্কুল কম মানে উনথাং ফিলে হা খাইনাই এনকে ব 2001 সননি 8 অক্টোবর হলম কাইজাকফানো কেন্দ্র মন্ত্রী ফাইনাই প্রথম লাইবুমাও ফাইফানো ব বিলনিরা তাঙ্গানি বাঙিনাই দুগমান বাঙ্গৈ 2003 সনनि 13 एप्रिल हारिबुइसोनि साल स्कुल उद्बोधन खा तब आर 12 स्कुल चलाई तंगो हाइते बनि बेदें हिसाबै बाबागारि मिशन में परिचालित खाइजा 17 खान जागाव तब हाय 14 खान जागा चलाई दङ हा ते 3टा जागाव चलरनि बाङैना याका काजागै तंगो ब रयसाबारि থেকে पाजे उइना जगबंधु पारा থেকে पाजे उइना करमसरा থেকে पाजे उइना आरनियो आके खाइ चलाई तंगो थिनांनि सालजों 2001 सना 25 बছর टारगेट खालामनानै सिनि हदानि बुसा दफानि बुसा जेतैनो एडमिनिस्ट्रेशन हिसाबै ब्लक एसडीएम ऑफिस डीएम ऑफिस चीफ सेक्रेटारी ऑफिस ओ आलमारिनि चाबि ब सिनि बरक दफानि याव तंग्रनि बां टारगेट जे खालायजाक बता 2025 सालानो पूर्णं तंगो बनि परेबते किसा प्राय 80% जों सक्सेस हा कारण प्राय 3500 मतो जरा सराय बरनो जों जरा माध्यमिक फेल तंगनाय प्राय 2500 मतो बरनि जेटा लाइफ मुक्साकरि तमनि बनसं पर रवैनाय पास खाइ होला फर्स्ट डिविजन सेकेंड डिविजन खालायनाय हाइतेनि सिनि केंद्रीय विद्यालय हाइखेनि खालायनाय दिल्ली बोर्डनि सीबीएसई नि माध्यमे खालायनाय सिनारा प्राय 2500 नि बारा बबहायनो पास जों अखाय थांबायले हा ताबक आके सारा भारत बर्षनि विभिन्न जायगा सामर तां तंबायबो ओंखाय जों बन नाहावैनायनो द फानति सावानि बाङै स्कुल खालायमानि बताबक सासों हा ताहाय जों 2047 सन 100 বছর भारत स्वाधीनता दिवस मामानि जरातै जोंते वैसा स्टेप नावैना मिशन मुदे सामुं तांगानि अंखालाय फिखा ताकलायनि एप्रिल मासनि 1 तारिखनि सिनि गताल शिक्षा वर्ष सैमानि फरानि सिनि काके आनि एलाकानि जत गभर्नमेंट स्कुल तमनि काके बरक जे खैपानो 60% मिनिमाम छात्र छात्री काहाम के फोरोंगने पास मार्क लायनाय आर सिनि एनजिओ तंगमानि गरिया हाथायनि बहका के कम से कम 80% क्लाय पास मार्क लायनाय ताबुसकांनि एकाडेमिक सेसन बनो जों टारगेट नावै ताबुसका हि तंगो जों अवश्य बनो सक्सेस लायनाय बाबागारि मिशन कलेज इउनिभार्सिटी नावनि मिशन ए ब 2047 बिसिं अवश्य ब खालायजागनाय बाबागारि इउनिभार्सिटी ओ विषयनो आं विधानसभा 2-3 बार तिसालाहा केंद्रीय मंत्री थाङै साइलाहा बिहेस खालायबैनाय बेनारस हिंदू यूनिवर्सिटी ओङै मानो मुस्लिम आलिगढ़ मुस्लिम यूनिवर्सिटी ओं मानो काके बुद्धिस्ट इंटरनेशनल यूनिवर्सिटी ताबक मनोबन कुल खालाय रजागलाहा चिनि सरकारनि माध्यमे आर्यभट्ट यूनिवर्सिटी खालाय रजागा चिनि बाबागरिया यूनिवर्सिटी तानि ओंमाया खानाय ब ओंमानाय बनि प्रस्तुति हिसाबैनो ताबक गरिया हाथायनि कसारति खालायबैनाय स्पेशल भावे लामा ताबक सनावै तंगो ता आगामी मास काइसानि बिसिङाव कमप्लिट होई पाइनाय लामा काहामखे खालायमानि तेमनि सिंथेटिक टार्फ फुटबल स्टेडियाम बहायनो ताबक चलै तंगो ताबक पाथर रय तंगहा बहायनो तालसानि बिसिं पाइनाय अन्तत एप्रिल मास बिसिं कमप्लिट होनाय टारगेट खालायजाक अमाहायके खालायनाय तैबो कांमा हाइते दासगुवा दत्ति आबाद जनजाति ग्राम उत्कर्ष अभियान होनाय मोदी जी 80,000 कोटी रां सेंक्शन रमनि जागा बाहायनो अ स्कुलनि हस्टेलनो रदि होनाय आबार हजामनि तंगो आर 275 धाराव त्रिपुरा सरकारनि माध्यमे ट्राइबेल दफ्तरनि माध्यमे 100 आसन बोरैनि हस्टेलनि बाङै रहै रहजाक तंगो खालायनि बिसिंबाबो मानाय हाके खालाय जों बिसकाङाव तलक तलक आगौै तंगो सुरु तलगिया किसे दावैनो आगौै तंगो आगामी दिनाव जों जोंनि शिक्षा न जोंनि दफा न नेसा मुक्त खालायनि विशेष खालाय रंजाबाय सिजा खालायनि टारगेट खालाय जों हि दंगो अवश्य जों
साक्सेस खालायजानाय हामबाय बनि बांगै आं विभिन्न बाबा सेमिनार स्कुलनि माध्यमे विभिन्न जखनै जेकोनो प्रग्राम हांखाखायनो 26 जानुवारि लांथों 15 आगस्ट लांथों बनो कक्तिसाय दंगो एखे विशेष खालाय नेसानि बिरुद्धे बाहिनी अभियान खालायजाक दंगो सुदासो गैया हदानि माध्यमे बोरै बदल सुदक्षिणे बदल बरक बाहायनो समाज पाराव सक्रिय भाबेनो खालाय दंगो जोंनि पार्टीनि माध्यमे बाहायनो जागा जागाव थाङै रंवैनाय पुलिस बाय सहयोगिता खालायवैनाय रमलाय दंगो जाहाथे साप्लाय रफायमेनातो যারা ড্রাগ এডিক্ট जाक माने केफे नुंगियासो चलाया अमहायनोबो कयजनानो रमैनाय तलां थाङैनाय शिबिर रयनाय हारैतो माने तंबयो आरो एमनिते किला गोबां हजाक माने काके तै आलगा जागा तैसो गोबां आनि आरो काके चेक खालायजागै मा जागा हायसो क बिना रोखोम मा जाया बांसि साजागे आंगै दंगो किसा कम सिं दं हायबन ताकबो दमै दं हा जों हदा पार्टी सरकार যত দল ননো লগে তৈনায় বিশেষ করে ত্রিপুরা মতো আইপিএফ ত্রিপুরা তৈনায় जों ताक बसखां आगक दंगो जों अबयस्से जों बनो बाहायनो मुक्ति मानाय हामबाय आगबत 413टा कोचिं सेंटर स्पेशल एलिमेंटारि एडुकेशन हनीनाय LKG नि सिने क्लास 5 जरा कोचिं खालायानि बाङै प्राइवेट फोरोंगानि बाङै सरकारनि माध्यमे ब खालाय रखा ब ताबो चलै दं काहामखिनि खालायवैनाय 63टा कोचिं सेंटर किल्ला ब्लक नि आन्डार तंगो एखे ब सारा त्रिपुरा राज्यव 413टा खुलाव रजाक तंगो ब रियां रिसेटलमेंट कैम्प रो रजाक तंगो ब तैबो काहाम खालायनि बाङैनाय अखलिफ्रानो ट्राइबल वेलफेयारनि कमिटि एसेम्बलिनि तंमा जागा आं मेम्बार तंगो आरो कमनति सापिलाहा बरनि रेट जाहाते बारे रवानि कारण 215 टाका बै चलैया आर कसां माजारो आरनिया सेक्रेटारि राकरो बुचियाखै खालायने मन्त्रिनो तमारखै बुजावैनाय आगेनो 10 मास खालायजागो सिते 2 मास कमरे 8 मास खालायमानि न आं बुजक सामानि परे बर हाय ताबक तेवैसा प्रस्तुति माना फिलाहा ताबुसकांगो मास्टार तैदे खालायनि रं बाहायनो काहामखेनि बेतन रबो ठिकानाखे रजागै दंगो ताक बुसकां रजागनाय कोनो बाकी करिखे दै कायसा हांखे आरने क्लास 5 एडमिशन टेस्ट रवानि एकलब मॉडल रेसिडेंट स्कूल एकलब नवोदय सैनिक स्कूल आरो भर्ती मानाय जातके खालायनाय सिलेबास न ट्राइबल वेलफेयार दप्तर न मा खालायनाय हनिने आं अखलिफ्रा चिनि ट्राइबल कमिटि तम जनजाति ST कमिटि तमनि जागा तिसामानि परे बरबन दायित्व नाय मानालाहा बरनो बाहागे परीक्षाव फायनाय प्रश्न अ पैटर्न बरक कोचिं सेंटर रहनाय आर चिनि कोचिं सेंटर जारा परे पास खालायनाय हिकाके फरायनाय हिकाके जेतिनो अ एडमिशन टेस्ट के पास होनाय ते करिनि बिसारक बाहायनो सुजुग मानाय अमनानि वान समन दं माने दफाना तिसानि बांगो